बेंटल कच राजबंशी लाइमोन आफाद आरो बिस्वा खुंफुं आफादनि बिस्वा फोरबोआ जोबनानै थाङो। बेंटलाव खुंजानाय बिस्वा फोरबोआव गाहाय आलासि महरै इएम साइखं बसुमतारिया बाहागो लाफैदोंमोन आरो बाहागो लानानै राजबंशी हारिनि जौगानायनि माखासे बाथ्राफोर बिबुंथि लाखियो। खुंफुं आफादनि बिबानगिरिफोराबो गावसोरनि बिस्वा फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुंनो हानायखौ लानानै गोजोननाय फोरमायो आरो आलासिफोरखौ बाहागो लाफैनायनि थाखाय साबायखर बावो। बयनिसिमबो गोजोननाय फोरमायदों आरो दिनैनि बे बेंटलाव बिस्वा कमिटिजों आंखौ खावलायहरनायलाय दिनै नुजाफैदों आरो बेहाय गाजा गोमजायै मोनसे बिस्वा फालिनाय जादों आरो बेयाव फैनानै आं जोबोर गोजोननाय मोनदों जे जोंनि बे नैथि खेबनि थाखाय बेखौ फालिनाय जादों आरो आसा खालामदों आरो बे जोंनि ओनसोलाव बेबायदिनो आरोबाव खौसेयै आरो गाजा गोमजायै आरो जौगानायनि जों बेवहाय खाबु मोनदों आरो शान्ति भावे दिनै बे बेंटलाव बेखौ फालिनाय जादों। दिनै बयनिबो गोसोआव बा मोखाङाव गोजोननाय नुदों मानोना जोंनि बे ओनसोलाव शान्ति भावे बा शान्ति फैनाय हिसाबै बयबो मोनफ्रोमबो कमिउनिटिफोरा दिनैहाय बेबायदिनो बैसागु बा बिस्वा बेबायदि फालिबोनाय जादों आरो दिनै जोबथा बेखौहाय बिदायबो होननानै बुंजायो। नोंथांमोननि सरकारा बिथांमोननि हारिमुनि सायाव नोजोर होनाय थांखिया माबायदि? बिटिआर हिसाबै जोंनि बिटिआर जाहैबाय गासै कमिउनिटिनि अकल बेहाय मोनसेनि नङा आरो जौगानायाबो गासैनिबो दा बेवहाय जोंनि नोजोरा बयनि सायावबो बे समान जौगानायखौ जोङो हास्थायबाय थादों आरो बेनो समान मोनथाय समान जौगानाय आरो खौसेथि जों बेखौहाय बांसिन सिन्था खालामो आरो मानगोनां ब्रह्म बर' सारा बेखौनो बे मन्त्रखौनो लानानै दिनै गोबां जायगायाव बेबायदि खौसेथियै आरो जौगानायनि बेलायाव आरो बयबो जे हारिमुफोरा गाव गावबागाव हारिमुखौ फोथांना लाखिनायनि अधिकार दं बेखौ अधिकारखौ होनानै दिनै बे जौगानायनि लामायाव लाबोनायनि बेबस्थाखौ खालामबाय थादों। বিহু মানে বৈশাগু, এইটো আমি আমাৰ কোচ ৰাজবংশীৰ বিচুৱা আৰু অসমৰ মানুহে বিহু বুলি পাতে আৰু আমাৰ বড় ভাইসকলে বৈশাগু পাতে, এইটোৱে বিচুৱা। আলহী আমাৰ চৰাইগড়া আচাৰ আছিল আৰু থেৰেকা চাৰৰ বিয়ে আছিল আৰু আমাৰ আগ্ৰাসৰ সভাপতি সম্পাদক আছিল আৰু চেন্ট্ৰেল কমিটিৰ আগ্ৰাসৰ এজিএছ আছিল, লগতে আমাৰ ইয়াত ৰাইজৰ মানে সমাজকৰ্মীসকল আছে। আমি প্ৰগ্ৰাম পুৱাতে ফ্লেগ হষ্টিং শ্বহীদৰ বন্তি প্ৰজ্বলন আৰু মাল্য অৰ্পণ কৰিছোঁ, লগতে আৰু আমাৰ গুৰুজন বয়সীয়াল ব্যক্তিসকল আমাৰ প্ৰত্যেক গাঁৱৰ পৰা আমি বিচাৰি ওলাই কিনে সিহঁতক আমি মানে সম্বৰ্ধনা আগবঢ়াইছোঁ। উদ্দেশ্যটো হ'ল আমি আমাৰ গাৰ্জেন ব্যক্তিসকলক সন্মান কৰিব লাগে, আমাৰ গাৰ্জেনক সন্মান কৰিব লাগে, বয়সীয়াল মানুহক সন্মান কৰিব লাগে, কিয়নো এইটো কালচাৰ এতিয়াৰ যুগত লাহে লাহে নাইকিয়া হৈ আছে। আমাৰ নতুন প্ৰজন্মই গাৰ্জেনক সন্মান কৰিব নাজানে, এইটো আমি আমাৰ নতুন প্ৰজন্মক আমি দেখাবলৈ খুজিছোঁ যে এনেকৈ গাৰ্জেনসকলক সন্মান কৰিব লাগে, এইটো আমি ইয়াতে উত্থাপন কৰিছোঁ। আৰু কি কৈছে প্ৰগ্ৰামটো আমি সন্ধিয়া 6টাৰ পৰা আৰম্ভ কৰিছোঁ। সন্ধিয়া 6টাৰ পৰা আমাৰ কান্তাৰ প্ৰগ্ৰাম হৈ আছে আৰু লগতে আমাৰ অতিথিসকলক আহ্বান কৰিছোঁ, অতিথিসকলক আমি সন্মান জনাইছোঁ। এতিয়া আৰু আমাৰ ছিংগাৰ আহি পাইছে গুৱাহাটীৰ পৰা আৰু এজন ছোৱালী আছে আমাৰ ছিংগাৰ কোচবিহাৰৰ পৰা আৰু লগতে আমাৰ লোকেল ছিংগাৰ এজন আছে কাশীগোটৰ, এতিয়া আমি মঞ্চলৈ আগবঢ়াই আনিম।